खोमै Papa ada cute so let's go अमा बेदर salad ओमफ्राय नैबेयो लकेल दाउ नैबे बोरमा बे बोरमाखौ आं संदों ओमफ्राय नैबेयो मा बाथोनमोनलाय नाजों मैथा बाथोन ट्रेडिशनेल this is traditional नारजि नै नारजिया मादै औ जोंहा बैनाय जानोसै मा ओंख्रि जादों जावै नारजि अमा बेदर दाउ बेदर ना गोरान सालाद एकदम हिट ओइ ओंखामा जासिलै हा बिराद एक्साइटेड दिनै 24 ओमफ्राय जोंनि गिर्जानि शपिंखौ जों दिनैनो खालामसिगोन गाबोन जोंहा गिदिर खाना दं tomorrow we have a feast so we will do shopping today so I just came for that with our church members लाबाय जोंहा गाबोननि खै किल' लाखो बेयावलाय ओमफ्राय एकदम लागाव गाजर लाबाय लोगोफोर जों कफि ब्रकलि गासिबो जाजोब्बाय दाना गाजर लादों गिर्जानि
China goजा बियो सालाद जानो गाजर टमेट'बो लानोसै Christmas shopping गिर्जानि थाखाय जाहांदोंना जाहांखै आयै हो जाहांहांने नायब्रा बेयावबो नों रंजाना रंजायाखै Idle खनसे खोन्थालाय माबायदि जागोन नायलाय माबायदि This is so beautiful. बे आंनि गिर्जा हाबग्रा Emmanuel Baptist Church पाटकिजुलि जोङो जाहैबाय BBC नि आन्दाराव Bodoland Baptist Church Association बे जोंनि मिशन कम्पाउन्ड बे जोंनि मिशन कम्पाउन्ड Guys, this is my church and this is my mission compound. See, this is so beautiful. Aday आरो मादै Merry Christmas. Merry Christmas नै दैमोन नै फैजेनबाय गिर्जायाव सिख्ला सेंग्राफोर नै लाजिदों एसे
बिराद लाजिदों हनै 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 सिख्लाफ्रा हनै हनै बेमोन गोलाव लाब्रा एकदमबारे दा बेखौ लाजायोब्रा साथाम ओमफ्राय आनै दंमोन आनैया गैला ओमफ्राय आदै आरो सानै आदैया गुबुन जायगायाव दंहैयो भिडिअसो खालामगासिनो फट' साफायनाया बेना